सोंनायखौ फिननाय होनायनि थाखाय दायो जों सावरायगोन बे मिस्टार प्रिथिव्राज नारायण देबनेस बिथाङा माखासे इउपिपिएलआव जयेन जानानै दसे सम जयेन जानानै माखासे खामानि मावदोंमोन आरो लोगोसे बिथाङा जेब्ला गावनि गाज्रि बिहेभ खालामनायनि थाखाय गावनि आखल आखुखौ मोजाङै बा पार्टिनि माखासे रुलफोरखौ सिफायनायनि थाखाय बिथाङा रिलिज जानांबाय बा होजानांबाय नङा होमबा स' बिनि सायाव जों सावरायनोसै दायो नोंथांमोनहा मा सानो जे बिथाङा रियेलि राजकुमार नामा बर'नि नोंथांमोननि माने मा प्रुफजों लोगोसे नोंथांमोना बेखौ राजकुमार गनायो नामा आं आंनि गावनि व्यक्तिगत बाथ्राखौसो बुंगोन बेवहाय हानजानि बाथ्रा गैया मोनसे पलिटिकेल पार्टिया सोरखौबा राजकुमार बा राजा बे होननानै मानिनायनि बाथ्रायानो गैया जोङो मोनसे सुबुं दारा खान्थिनि हादोर सुबुं दारा खान्थियाव रायजोआनो राजा बेवहाय खुनु राजा थाया रायजोआनो राजा रायजोनिफ्राय देरसिनबाव राजा थाया आरो जेब्लानाखि जोङो 1950 मायथाइनि 22 जानुवारियावहाय जोङो गणतन्त्र होननानै हादोर होननानै जों गनायनानै लादोंमोन संबिधानखौ जों बजबदोंमोन बि.आर. आम्बेडकारनि माने दैदेननायावहाय मोनसे संबिजित सुजुनाय जादोंमोन बिनि उननिफ्राय जोङो सुबुं दारा हादोर आरो बेवहाय खुनु राजाखान्थि राजतन्त्रनि बेयाव जायगा गैया आरो आंनि व्यक्तिगत खोथाया जाहैबाय जों बर'फ्रा 1826 मायथाइयाव जेब्लानाखि इयान्डाबु गोरोबथा जादोंमोन इयान्डाबु गोरोबथानि गेजेरजों माने जोंनि गबिन्द चन्द्रआ राजा इरागदावा माने मा होनो डक्ट्रिन्स अफ बिलिफ्सनि गेजेरजों जोंनि जे रायजो दंमोन जोंनि जे काछार रायजो बे रायजोआ माने ब्रिटिशनि आखायाव थांदोंमोन बिनि उननिफ्राय जोंहा रायजोबो गैया आरो राजाबो गैया गतिके राजा गैया नालाय राजखुंगुर थानायनि खुनु सोंलुआनो फैया दा मोनसे खोथाया बेनोखि जुदि बिथाङा राजकुमार मोनब्ला अब्ला बिनि बिफायाथ' राजा जानांगोन आं बेखौ बुंनो थांला बेखौ सोर राजखुंगुर खालामदों बा बिथाङा बिथांनि बिफाया राजा नंगौना नङामोन बेफोर जिनिसखौ आं इसिबां जारिमिननि माने फरायसाबो नङा दा जेसेबां मिथियो आं फ्रायनो फरायदों आंनि फरायनाया आलादा लाइनावसो बिथांखौ सोर राजकुमार टाइटेल बेखौथ' नोंथांमोना नुदों माखासे जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रानो जोंनि माने बड'लेण्ड इउनिभारसिटियाव आंबो माने पेपाराव निउसावसो नुदों बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा बिथांखौ लांनानै राजकुमार बानायहैदों दा मानि थाखाय बानायदोंमोन बानायाखै बिथांमोनासो फिननो हागोन आंथ' पेपारावसो फरायनो मोनदों दा आंनि मथेबा जोंनाव जिहेतु बर' राजायानो गैया बर' रायजोआनो गैया बाव बर' राजखुंगुर थानायनि खुनु बाथ्रायानो गैया स' मिस्टार प्रिथिव्राज नारायण देबनेसआ जेब्ला इउपिपिएलआव थादोंमोन अब्ला बिपिएफनि प्रेसिडेन्ट फर्मार CEM बा माने चिफ अफ बिटिएडि मिस्टार हाग्रामा महिलारिखौ गोबां एक्सप'ज खालामदोंमोन नङा होमबा गोबां एक्सप'ज खालामदोंमोन दायो जेब्ला इउपिपिएलनिफ्राय रिलिज जाबाय बा होखारजाबाय बिनि उनाव दायो इउपिपिएलखौ एक्सप'ज खालामनो थाखाय नाजागासिनो दङ ओरैबा निउस चेनेलाव बैबायदि माने ओरैबा माने निउस चेनेलाव खारदिंगासिनो दङ बिनि सायाव नोंथाङा मा माने बाथ्रा रायज्लायनो जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ एक्सप'ज खालामनो हानाय बेहा जेबो गोहो गैया बा एक्सप'ज खालामनांगौ जेबो गैया जोङो पाब्लिक मानसि पाब्लिकनि थाखाय खामानि मावो जोंनि लाइफआव पाब्लिक जोंनाव मा दं मा गैया गासिबो पाब्लिक बेखौ रायजो राजाया नुखाजोबनाय दोनखोमानांगौ जेबो गैया जोंनि दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर' सार बिथांनि जिउआ थांनाय अलमस्ट 20 बोसोर बिथाङा पाब्लिक लाइफ थाबोदों रावबो आसि थुनानै जेबो बुंफेरनो हायाखै दिनै राजखान्थिनि थाखाय बिथांखौ माबा माबि बुंनो नागिरदों खिन्थु बे राजखान्थि माने गेलेनो थाखायसो बुंनाय जादों खिन्थु बिथांमोनाबो गोसो सिङाव मिथियो जे बिथाङा सासे सैथो दैदेनगिरि बिथाङा मोजां आखल आखुनि मानसि बिथाङा मोनसे गरिब न'खरनिफ्राय फैनानै बर' हारिखौ बा बे ओनसोलखौ बिथाङा दैदेनदों आरो बिथांनि दैदेननाया जारिमिनाव सनानि हांखोजों लिरजानानै थागोन अरायबो मानसिफ्रा मा बुङो बुङा खिन्थु जायफोर समाजनि मोजां सानग्रा जायफोर गोरों गोरा मानसिफोर बिथांमोना बिथांनि दैदेननायखौ मालाबाबो सोंलु दैखांबोआखै आरो आं बुंनाया बिथाङा इयुनाव मा जागोन बेखौ आं बुंनो थाङा खिन्थु थांनाय समनि बिथांनि दैदेननाया सनानि हांखोजों लिरजाना थागोन बे हले नंगुबै स' बिथाङा बुंबावदों मोनसे माखासे निउस चेनेलफ्राव जे एलियन्स पार्टि माने गुबुन पार्टि माने अबर'नि थाखाय जे फिथाइखौहाय हिरा सरनिया सारजों माने माखासे प्रप'जेल लाना थांदोंमोन जाहैदों बिथां मिस्टार प्रिथिव्राज नारायण देबनेस लोगोसे बेजों थांफादोंमोन बिफेरेंगा सार बेसेबां सैथो बियो जोबोद मिनिथाव बाथ्रा बियो जोबोद मिनिथाव नोंथांमोना मिथिगौ हिरा सरनिया जोंनि बर' हारिनि हेंथायै हाबा मावबोबाय थादों जोंनि बर' हारिनि हेंथायै बिथाङा बाथ्रा बुंबोबाय थादों बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि बिथाङा
माने राजखान्थि भाबै फोजोबस्रांनायनि बिथाङा रिसार्च लाबोबाय थादों स' बिथांजों माने आखाइ हमलायनायनि बर' बिथाङा जाहैबाय बर' मोनसे आफादखौ बर'नि माहारियारि आफादखौ दैदेनबोनाय मानसि आरो माने माबाया बर' बिथाङा सासेल' मानसि जाय हीरा सरैनियानिबो खैसारजों जुजिबोबाय थादों जेब्लायबो जुजिनानै बिथांखौ जेब्लाबो फेजेननो नाजाबोदों बिथाङा हयथ' पलिटिकेलि देरहादों हीरा सरैनिया थांनाय बर' एमपि देरहादों खिन्थु बिथाङा सामाजिक भाबै देरहानो हायाखै जेसेबां जोंना प्रमद बर' सारा समाजावहाय गनायथि मोनजादों बा गनायथि होजादों हीरा सरैनिया बेबायदि गनायथि मोनाखै बिथाङा देरहादों थिगैनो खिन्थु खुनु समाजाव थांनानै बिथाङा बेबायदि गनायनो मोनाखै सिं थाखोमा बिथाङा मेल खुंनो गोनां जायो मालाबाबो अपेनलि फैनो हाया क'क्राझाराव फैनानै नोंथांमोनजों खौरांगिरिफोरजों रायलायनो बिथाङा साहस खालामो खिन्थु जोंनि समाव बर' बिथाङा नों जेरावखि लिंलाङा मानो बहा लांनो मुस्लिम गामियाव लांनो ना आदिबासि गामियाव लांनो ना गार' राभा गामियाव लांनो ना बाङालि गामियाव लांनो बबे गामियाव लांनो बिथांखौ लां बबे खनायाव लांनो लां बिथाङा थांगोन रायलायहैगोन आरो बिथाङा जेरावखि थाङा मानो सुबुंनि माने बाना सोमजियो बिथांखौ बिराद अनो मोजां मोनो रायजो राजाया दा बेखायनो दिनै बिथांनि माने पपुलारिटिखौ नुनानै बयबो गिख्रंदों नोंथांमोना पृथ्वीराजखौल' नङा दिनैहाय आं खोनादों आब' अनजुलियाबो बुंदों जे हाग्रामाजों एलायन्स खालामनो नागिरदोंमोन जाय हानजाया जेब्लाबो हाग्रामाजों जुजिबोदों हाग्रामाजों एलायन्स खालामनायनि मा बाथ्रा आरो सप्ता मोनसे सिगां माने बिजेपिजों इपिपिएलजों एलायन्स दं होननानैबो बुंदोंमोन जेराव दिनैबो बिपिएफआ बिजेपिजों एलायन्स साथाम मन्त्रि दं सन्दन ब्रह्म कमलारानी ब्रह्म रिहन दैमारि साथाम मन्त्रि बिजेपि आरो बिपिएफ एजिपिनि एलायन्स बिथांमोना 37टा मासियावल' बानायदों बिपिएफआ आरो मोनथामखौ बिजेपिनो हगारदों बेवहाय बिपिएफजों माने बिपिएलजों बिजेपिजों एलायन्स दं होननानै बुंनाया बियो माने जोबोद मिनिथाव बाथ्रा जादों आरो जेनेबा हीरा सरैनियाजों एलायन्स खालामनो नागिरदों होनना बुंलायबाय आरो गाबोन बिथांमोना कंग्रेसजोंबो बुंगोन एआइइउडिएफजोंबो बुंगोन माने राजखान्थिनि बे हांथाखौ बारनो थाखाय जिखुनु बाथ्राखौनो बिथांमोना बुंगासिनो दं खिन्थु बिथांमोना रायजो राजाजों मिनिजानायनिसो फाव जागासिनो नंखारि बाथ्राखौ बुंनानै नोंथांनि मथेब्ला भिएसएस बर' साहित्य सभा बा बर' थुनलाइ आफादा बिफोरनि सापर्टेड ना बिपिएफनि सापर्टेड जोङो बर' थुनलाइ आफादखौहाय राजखान्थियावहाय बोनानै लाबोनो नाङा बे मोनसे बिराद गोथार मोनसे आफाद 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव बेखौ दाजानाय जादोंमोन बिथांमोना गोबां माने बावसोमनायनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादा जोंनि माने बर' मिडियामखौ गायसननो हादोंमोन आं सासे बर' मिडियामनि फरायसा 1963 मायथाइयाव गुदि फरायसालियाव गायसनदों बेनिफ्राय लासै लासै दिनै मुलुगसोलोंसालिसिम थांदों बर' राव बर' हारिमु बर' थुनलाइ बेखौ फोथांनाय फेहेरनाय फोजौनायाव बर' थुनलाइ आफादा गोबां बिहोमा दङ बेखौ जोङो राजखान्थिनि बे माने बोरायनायाव बेखौ लाबोनो नाङा नाथाय मोनसे बाथ्राया नंगौ आं आफादखौ बुङा बर' थुनलाइ आफादखौ बुङा खिन्थु दिनै जाय दैदेनगिरिफोर बर' थुनलाइ आफादाव दङ बिथांमोननि जे माखासे आखल आखु बिथांमोननि माखासे बिबुंथि बेयाव माखासे दिनै सन्देह सिखारदों रायजो राजाफ्रा एसे फोथायनाय नुयै मुयै जादों फोथायनो गोब्राब जादों बिथांमोनखौ ओंखायनो आं खावलायदों बिथांमोना जाहाथे गेजेरनि जानानै थायो बिथांमोना थुनलाइ सोरजिनायाव गोसो होयो थुनलाइ सोरजिनायखौ माने बयखौबो जाहाथे थुलुंगा होयो बयबो थुनलाइ सिबियारि बा थुनलाइ मोजां मोनग्रा मानसिफोरखौहाय लानानै ग्रोम ग्रोमै हाबा मावलाङो बर' थुनलाइया मुलुग दरबाराव मोनसे मान गोनां मोनसे थुनलाइ होननानै माने बजब जायो बेनि थाखाय बिथांमोना हाबा मावनांगौ बेखौ नागारनानै नैबे राजखान्थिनि गेलेबोजों बिथांमोना जुदि हाबोब्ला जारिमिना बिथांमोनखौ निमाहा होनाय नङा बेखायनो आं बिथांमोनखौ सुंद'यै एकदम खावलायहरनो लुबैदों बिथांमोना जाहाथे बेनिफ्राय गोजानाव थायो आरो आं सानो बिथांमोना गोजानावनो थागोन बिथांमोना माने गोरों गोरा मानसिफोर बिथांमोना सेन्सिबोल मानसिफोर बिथांमोना मिथिगौ मा मावनांगौ मावनाङा खिन्थु आं रायजोफोर दा जे अजद ओंखारबायदों ससियेल मिडियाआव नुबायबायदं बहाबा बिपिएफनि मेल मिटिं गाहैदों होननानै सावगारिबो ओंखारदों बेफोर जिनिसा बिथांमोननि दैदेननायाव बिथांमोननि लिडारशिपआव एसेबाबो माने जेरै अखाफोरनि गेजेराव गोसोम दागो नाङो बेबायदि माने बर' साहित्य सभाया जुदि अखाफोरबा बिथांमोननि दिनैनि मावनायफ्रा बे अखाफोराव मोनसे दाग फुनाय बायदि जादों होननानै आं सानो बेनि थाखाय बिथांमोना एसे सानै हयै हाबाफोरखौ मावोब्ला बिथांमोननि मान इज्जतआबो थागोन आरो आफादाबो जेब्लायबो जौगालांनो राहा लामा मोनगोन पारफेक्ट
माने एग्जाम्पल युज माने पारफेक्ट युज खालामनाय आरो थ्र खालामनाय पारफेक्ट एग्जाम्पल अफ युज एन्ड थ्र बे माने सेंट्रेल युथ बिपिएफनि माने फेस टु फेसनिफ्राय ओंखारदों जे मिन्स डाइरेक्टलि बुंदों कि मिस्टार प्रिटिब्रास नारायण डेथ मेचखौ युज खालामदों आरो बेखौ गारदों थ्र खालामदों स' बिथांमोना गोबां केयारिं खालामदों मिस्टार प्रिटिब्रास नारायण डेथ मेचनि सायावहाय स' नोंथाङा बेनि सायाव मा बुंनो सानो युज एन्ड थ्र होननाय जिनिसा बियो बिपिएफनि हान्जायावसो बियो माने माबायो समायो गोबां दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना जोंनि बे सिडि श'खौ थगाय थसि लानानै थांदों बिदिनो जेबो बिबान होआखै जेबो माने बेबायदि मा होनो मोजां खामानि मावनो बिथांमोननो सुबिदा होआखै गथिखे बिथांमोना बेखौ बुंनाया थिग नङा बे पृथ्वी नारायण डेथ मेचखौ जोंनि पार्टिनिफ्राय माने होखारनाया बियो जोंनि इन्टारनेल खोथा बावहाय गुबुन हान्जाया बाहाय बुंनांगौ मा बाथ्रा दं जों मोजां मोनाखै जोंनि हान्जानि बिथाङा बेरेखा हाबा मावदों जों बिथांखौ हगार हरदों बावहाय गुबुन हान्जायाबो खर' सानांगौ मा बिथांमोननो नांगौबा बिथांमोना लांनानै लाहैथों नङा होमबा ओमफ्राय बिथांमोना इउस एन्ड थ्र खालामोना मा खालामो तखन बिथांमोना मिथिगोन गथिखे जोंनि इन्टारनेल पार्टि मेटाराव गुबुन पार्टिफ्रा बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया